जोंथ' मेम'रेन्डाम होबाय खुगाजोंबो जिखिनि आर्गुमेन्ट होनांगौ होबाय जोंनि लजिकेल बाथ्राखौ फोरमायजाबाय आरो लिरनाबो होजोबनाय जाबाय खिन्थु डिसिसन मेकिंनि फाइनाल डिसिसन मेकिंनि अथरिटिया सरकार इसिआइ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बिथांमोनहासो खिन्थु इसिआ जुदि निउट्रेल भाबै जुदि खामानिखौ मावमारोब्ला इन्डिपेन्डेन्ट हिसाबै मावमारोब्ला थारैनो जोंनि डिमान्डआ जाफुंगोन होननानै जोंहा मोनसे आसा दङ थारैनो जोङो दाख्लै 20 तारिखआव गुवाहाटी कलाक्षेत्रआव डिलिमिटेसन थाखाय जोङो हियारिंआव गहपुरनि रायजो राजानि जानानै जों थांदोंमोन आरो बेवहाय थांनानै जों मा सावरायनो मोनखो मा मेम'रेन्डाम होबोनो मोनखो बेनि बागै जोंनि गहपुरनि रायजो राजानो फोरमायनो मोननानै आं जोबोद गोजोननो मोनदों बेखायनो नोंथांमोननि चेनेलखौ आं गिबि साबायखर बावहरग्रोनाय जाबाय जे नोंथांमोनहा मिथिगौ गिबि जोंनि दाबियानो जादोंमोन जेसेबां ट्राइबेल गामिफोरखौ गहपुरनिफ्राय बिहालियाव बारहोहरदोंमोन बे बारहोहरनाय ट्राइबेल गामिफोरखौ होबथानाय नोंथांमोनहा मिथिखागौ जे बासिख' जोंनि बर' गामिफोरखौ आरो मिसिं गामिखौ आरो दिउरि गामिफोरखौ गहपुरनिफ्राय बिहालियाव बारहोहरदों आरो बिहालिखौ एससि रिजार्भेसन खालामदों जायनि जाउनाव जोंनि बर'फोरखौ पलिटिकेल मार्डार खालामनाय मोनसे षड़यन्त्र सोलिगासिनो दङ थामहिनबा जोंनि बर'आ बा ट्राइबेला गहपुराव खावसे आरो बिहालियाव खावसे जानानै थानोनि लामायाव दंसिनो आरो जों जिहेतु ट्राइबेला ज' जायोब्ला जोंहा मोनसे डिसाइडिं फेक्टर दंमोन भबिष्यतआव एमएलएफोर जाखांनो हानायनि मोनसे चान्स दंमोन बे चान्सखौ बिथांमोना जोंखौ खोमानानै होनो नागिरदोंमोन दा बेखायनो गिबि जोंनि पइन्टआ जोङो जेसेबां ट्राइबेल गामिफोर दं बिहालियाव बारहोहरनायखौ होबथानाय आरो हायोब्ला एसटि रिजार्भेसननि थाखाय जों नाजानाय मानो होनना बुङोब्ला थांनाय 2007नि डिलिमिटेशन कमिशना जे गहपुरखौ मोनसे एसटि रिजार्भेसन जानांगौ होननानै मोनसे डिक्लेयार होलांदोंमोन खिन्थु दुखुनांथाव बै समाव गभर्नमेन्टआ आरो हाइकर्टआ बेखौ डिफार खालामना गालांदों अर्थात पस्टपन आनटिल रिअर्डार अर्थात रिअर्डार होआगौमानि बे बुस्थुआ डिफार जाना थादोंमोन खिन्थु रिअर्डारथ' जायासै गोदानै दिनै इसिआइआ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ डिलिमिटेशननि थाखाय बानायनो थाखाय एक्सारसाइज खालामनो थाखाय बेखौ आखायाव लाफिननाय जादों आरो बेनि थाखायनो जोंनि गहपुरनि गोबां माहारियारि आफादफ्रा मेम'रेन्डामबो हरदोंमोन बाउन्ड टाइमनि गेजेराव आरो बे मेम'रेन्डामनि सायाव हियारिं लाफैदोंमोन बिथांमोनहा आरो बे हियारिं लाफैनायाव जों थांदोंमोन जोङो जोंनि मेम'रेन्डाम सायावबो सावरायनाय जादों आरो बे बाथ्राखौ जों फोरमायथारनांगोन जे गिबि जोङो नाम्बार 1 हलाव जों गोलैदोंमोन नाम्बार 1 हलनिफ्राय जोंखौ उनाव 3 नाम्बार हलाव गोलैदोंमोन 3 नाम्बार हलाव जों 3 घन्टासो जिरायनो गोनां जादों 20 तारिखआव मानोना इदिनखालि जोंनि डिस्ट्रिक्टआ गोबांथारमोन हियारिं लानायाव गोबां टाइम बारलांदोंमोन आरो 3 घन्टासो जिरायनायनि उनाव जोंखौ नाम्बार 1 हलाव लांफिननाय जादों नाम्बार 3 हलनि जिथुनाखि इसिआइ बिथाङा खोब मोजाङै खोनासंदोंमोन खिन्थु जोंखौ जेलानोखि 3 घन्टा जिरायहोनायनि उनाव जोंखौ नाम्बार 1 हलाव लांबाय बेवहाय इसिआइनि एसे रलखौ जों एसे स्ट्रिक्ट बायदि मोनदोंमोन बिथाङाबो जोंखौ बारा एक्सप्लेनेसन आरो एक्सप्रेस खालामनायनि सुबिदा होआखैमोन अब्लाबो खोब समनि गेजेराव जोंनि माहारि आफादफ्रा गावनि बुंनांगौ जेसे हायो एसे बुंदों आरो आंबो बुंदों आरो लोगोसे गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानैबो आंखौ बुंहोदों आरो बेयाव आंबो खम समनि गेजेरावनो जोंनि डिमान्ड होनांगौखौ जों होदों जेरै गहपुरनिफ्राय जेसेबां एसटि गामिफोरखौ दानख'दों ट्राइबेल गामिफोरखौ दानख'दों बेखौ होबथानांगौ एबा बेखौ जोंनि गहपुरावनो दोनफिननांगौ होननानै जों खावलायनाय जादों आरो लोगोसे जोंनि गहपुरखौ 2007 मायथाइयाव जेरै एसटि रिजार्भेसननि मर्यादा होदोंमोन बे मर्यादाखौ बहाल लाखिनांगौ होननानै जों डिमान्ड होनाय जादों आरो नोंथांमोनहाखौ आं खावलायो आङो बै इसिआइनि सिगाङाव मा बुंदों बेखौ जोंनि सासे लोगोआ बेखौ एसे भिडिअ खालामदोंमोन फुरा लानो हायाखै थारमाने बेयाव अपेन लानायनिबो अर्डार गैया बेखायनो बिथाङा एसे लाखुमादोंमोन बेनि मेन पइन्ट ट्रिपखौ आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोनहा बेखौ बेनि गेजेरजों मोजाङै बुजिनो हाबावगोन जे जों मा बुंहैमारखो आरो लोगोसे आं निजेनो ओइदिनखालि जोङो सिगाङाव डिमान्ड मेम'रेन्डामखौ हरखाबायमोन आरो ओइदिनखालि जोङो अबजेक्सनजों लोगोसे माखासे साजेसन लिरदेरबावनानै जोङो माखासे मेम'रेन्डाम होबावदों आरो गहपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आं निजेनो आंनि आखाइजों बे मेम'रेन्डामखौ साबमिट होनो हादों आरोना
थारैनो बे मोनसे गिदिर सोंलु जोंथ' मेम'रेन्डाम होबाय खुगाजोंबो जिखिनि आर्गुमेन्ट होनांगौ होबाय जोंनि लजिकेल बाथ्राखौ फोरमायजाबाय आरो लिरनाबो होजोबनाय जाबाय खिन्थु डिसिसन मेकिंनि फाइनाल डिसिसन मेकिंनि अथरिटिया सरकार इसिआइ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बिथांमोनहासो खिन्थु इसिआइ जुदि निउट्रेल भाबै जुदि खामानिखौ मावमारोब्ला इन्डिपेन्डेन्ट हिसाबै मावमारोब्ला थारैनो जोंनि डिमान्डआ जाफुंगोन होननानै जोंहा मोनसे आशा दङ खिन्थु जों दाख्लै एसे आन्दाज मोन्दों जे बिथांमोनहा एसे गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनि एसे डिक्टेटजों सोलिनाय बायदि मोन्दों आरो जों दा सिङाव माबा मोनसे बिथांमोनहा फेक दं नामा बे बाथ्राखौ जों सानबाय थादों आरो खिन्थु बिथांमोनहा मोनसे इन्डिपेन्डेन्ट हिसाबै मावाखैमोन नामा सिगाङाव बेखायनो जोबोद खेलिमेलि जादों जेरै बर' गामिखौ दानख' हरनाय बेखौ जोंनि आसाम सरकारनि मोनसे साल होननानै जों सानदों खिन्थु इलेक्शन कमिशनारआ जुदि बेखौ इन्डिपेन्डेन्टलि मावोब्ला थारैनो बिथांमोनहा जोंनो जास्टिसखौ होगोन आरो लजिकेलै बिथांमोनहा खामानिखौ मावगोन होननानै जोंहा आसा दङ आरो जुदि जोंनि साननाय बायदि जाथ्राब्ला बेखौ उननि समाव मा थांखि लानाय जायो डेम'क्रेटिक हिसाबै बेखौ हयथ' जोङो पिआइएलबो होनो गोनां जानो हागौ हाइकर्टआव एबा सुप्रिम कर्टआव जे जोंखौ जुदि अयनायै खालाममारथारोब्ला बर'खौ दानख'नानै जोंखौ जुदि गावस्रा खालामजोबोबा सेदलि बेदलि खालाममारोब्ला हयथ' जोङो बेखौ जोंनि मोन्थायखौ नागिरनानै जुदि कनस्टिटिउसनजों गोरोबाबासिनो बिथांमोननि मेथडलजिजों गोरोबाबासिनो जुदि कन्टिगिउटि गैयाबासिनो बर' गामिफोरखौ दानख'मारोब्ला हयथ' जोङो सुप्रिम कर्ट एबा हाइकर्टआव जोङो हयथ' रिट पिटिसन एबा पिआइएल केस फाइल होनो गोनां जानो हागौ दाख्लैसो मोननैसो पेपारफ्राव नुनाय जादों सुप्रिम कर्टआव होनाय जाबाय होननानै बेफोर मा आफादा होखो सुप्रिम कर्टआव बेखौ होदों जाहा जार्नालिस्ट आसामनि मुंदांखा जार्नालिस्ट हिरेन गहाय आरो सासे दंबावो बिथांनि दैदेननायाव आरो माखासे 10टा माने अपोजिशन पार्टिया लोगो नांनानै होदों आरो बे इतिमধ্যে केस रेजिस्टार जाबाय आरो दिनै 24 तारिख दिनै हियारिं जागोन होननानै जों मिथिनो मोनदों आरो